आंनि मेगन सिगाङाव बुंदों क'क्राझाराव दखना बायनायाव दामि दखनाखौ जों थिकादारनि हिनजावा गानाब्ला सोर गाननो इमान लेभेल भाई मा होनगोन दाना इमान लेभेल खुलुमबाय गासैनिसिमबो जोंहा बर'नि टप इउटुबार जेम्स मोसाहारि दा बिथांखौ बावखुंग्रि गाखोनो थांनायाव रङियायाव बियो बाजार खालामफैदोंमोन बिथाङा जेम्स ब्रादारा रङियायाव गामसा आरनाय बायदोंमोन दा बेयावहाय बायनो थांनायाव सोरबा थिकादारनि हिनजावा माने बेखौ ओरैबायदि गाज्रि बुंदोंनो माने नोंथांमोना भिडिअखौ नायलां आं बुंलायलायला मा बुंदों नोंथांमोना भिडिअ क्लिपाव नायलां भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन दे ओरैबायदि धुमखि होदोंनो जेम्स ब्रादारखौ गाज्रि मोनदों आरोना सोरबा दोङो गैया होननानै सोरखौबा जावनांगौ रायनांगौ बेफोरथ' मोजां नङा न' ओरैबायदि रायदोंनो ओरैबायदि दुखुजों फोरमायदों माबाया जेम्स ब्रादारा नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय दा गाज्रि मोननो नाङा दे आं थाम्बनेलाव सिस्टार गेमस्रिखौबो होदों हाबायाव लिंगोन ना लिङा दा बिथाङाथ' लिंगोन खादों गेमस्रिखौ हाबायाव फार्स्टआवनो सिगां मोनसे भिडिअ होदोंमोन नालाय जेम्स ब्रादारा हाबायाव लिंगोन होननानै दा बेनिखायसो आं लावदुम ब्रादार गेमस्रिनिखौ थाम्बनेल होनाय जादों दा बेखौ सोर दम होखो मानि थाखाय दम होखो फार्स्टआवनो जों नायग्रोना लानोसै जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय फैदो जों नायग्रोनोसै आंनि मेगन सिगाङाव बुंदों क'क्राझाराव दखना बायनायाव दामि दखनाखौ जों थिकादारनि हिनजावा गानाब्ला सोर गाननो इमान लेभेल भाई मा होनगोन दाना इमान लेभेल नाय बेफोरबायदि फोरमायबाय अब्ला जों भाई आं ओरै गल'ल' नायनानै थाङो साख्रि आवलाफ्रा बिदिनो गल'ल' नायनानै थानांसिगौलायबाय थिकादारनि हिनजावा दामि दखनाखौ बायाबा सोर बायगोननो इमान लेभेल माने बेखौनो सानदों दखानखौनो बायना देखायगोन नामा दखना गांसे दामि बायदि इमान लेभेल बायनानै देखायनो नामा पइन्ट्रिस हाजार दखना गांसे बायनानै लेभेल देखायनो फानजोबना फैगोन जोंना बिथाङा नायगासिनो जोंहा आं बे बाथ्राखौ ना खोनानानै आं आजिब मोनदों दादागिरि होननानै मालाय थिकादार जाबाय गिदिर बाथ्रा बुंनांगौ ना जों थिकादारनि हिनजावा दामि दं अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा रायदो जाहैबाय जेम्स ब्रादारखौ ओरैबायदि गाज्रि रायदोंनो सोरबा एमसिएलएनि हिनजाव ना थिकादारनि हिनजाव आरे सिस्टार भिडिअखौ नायदोंब्ला खोनासंनो मोजाङै सोरखौबा रायनानै सोरखौबा बुनानै नोंथाङा जय जानो हाया नोंनाव माहाजोन नोंनाव थाखा फैसा दङ नों गान जोमग्रा गुबुनखौ मानो बुंनो नांगौ बेफोरबायदि सानफ्रोमबो गावनि गोसोजों गुबुननि गोसोजों थाखा फैसाजों धन दोलोंजों गोरिबजों धोनिजों सेम जाया बेफोरबायदि सेम जानायमोनबा गोरिब गुन्द्राफोराबो नोंसोरबायदि गाननो जोमनो एभेलेबेल हागामोन दा नोंसोरा धोनि थाखा फैसा दङ गाननाय जोमनाय दङ नोंसोर बुंनो हागोन नोंसोर देखायनो हागोन नोंसोर गाननाय जोमनायजों मा बुंनो नोंसोरनि बेकग्राउन्डआ जि मोजां नङा गुबुनजों रायखोमा जानाय गुबुनजों मुगैजानाय थाखा फैसाखौ लानानै मानो गोजोननाय नोंसोरो जुदि मानसिजों जुदि मुगैजायोब्ला बैफोरसो मोनसे गिदिर खोथा थाखा फैसाजों लानानै रावबो गावखौ एटिटिउड देखायना लाखिनो हाया बेखौ गोसोआव ला मानसिनि मान सन्मानासो गिदिर मानसिनि बाथ्रा खोथायासो गिदिर दिनै सोरनिबा न'खराव हाबा दङ कर्म दङ नों बेखौ जानो होननानै थाङा अमा दङ ओंखाम दङ दालि दङ बेखौ जानो होननानै थाङा मानसिनि सरित्रखौ नायनोसो मानसिजों रायलायनोसो बिनि सरित्रआ बोरै बेखौ नायनो थाखायसो आलासि जालायनाय जायो आलासिया नोङो बेदर दङ फिसा दङ जानो थांगोन बेफोरबायदि आलासि नङा मानसिजों मोजां खुगाजों रायलायनो रोंनायासो आलासि जानाय लोंनायजों आलासि नङा थाखा फैसाजों आलासि नङा बुजिनानै ला बेनिखायनो सोरखौबा बुंनायनि सिगां 100% दै सिस्टारमोन ब्रादारमोन सोरबा एमसिएलएनि हिनजाव रायदों सोरबा थिकादारनि हिनजाव रायदों आंहा बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया जेम्स ब्रादारानो बुंखाबाय आं जास्ट बुंदों सोरखौबा इगनर खालामनो बेफोरबायदि मोना बयनिबो न'खराव धोनि बायदि सेम नङा बयनिबो न'खराव गोरिब बायदि सेम नङा इसोरा नोंखौ धोनि हरदोंबा बेखौ गोरिब हरदो बेयावथ' नोंखौ गासैबो धोनि खालामाखै नों बायदि दिनै जानो हानायमोनबा बेफोरबायदि गोरिबा लामा सामा ट्रेन स्टेसन मानो थाबायनांगो मानो माइरं बिबायनांगो जोंनि बर' हारिनि दुखिया मानसिफोरा ओरैबायदि दुखुनांथाव बिदिब्ला मोदै गलांगोन नोंथांमोना
अके नोंथांमोना बुजिखाबाय दा बेखौबा सोर बुंखो जेम्स ब्रादारा डाइरेक्टलि नाम बुंखाया आरोना आरो बुंनोबो नाङा बुंनोबो गोसो गैया आंबो बेफोरबायदि अके गाज्रि मोननो नांला दिनैनि भिडिअ बेखिनिसै जास्ट आपडेट होनाय जाबाय आंनि बुंनाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा खालामना होब्लानो जाबाय अके बाय सिगाङावनो खुलुमग्रोबाय बयखौबो जों दिनै मोनसे भिडिअ लाबोनाय बेनो दिनै बैसागुनि दिनावबो माखासे गाज्रि नुथायफोरखौ लानानै जोङो माखासे भिजुएलफोरखौ लानानै जों बहुत दुखु मोनदों आरो आंनावबो बहुत मेसेज फैदों मेसेन्जारावबो WhatsAppआव हरदों जे माने ओरैबायदि आदा जे माने बैसागु दिनाव रंजानाय थिगैनो दं किन्तु माखासे जोंनि ट्रेडिशनेल माखासे माबाफोरखौ कालचारखौ सिफायनाया बहुत गाज्रि जादों ओमफ्राय जाय मानसिफ्रा सिफायदों कालचार बा ट्रेडिशनेल जोंनि बर' जोंनि हारिनि माखासे माबाफोरखौ आं नामखौ डाइरेक्ट लागोन बे जाहैबाय जोंनि बे बिरदाव लाबलि ना मा होनो बिरदाव लाबलि मानसिया जेन्डारा गाव जेराव थानो गोसो गावनि खोथा गाव माबाबाबो हौवाबाबो गाव हिनजाव जानो गोसो ना मा गावसिनि खोथा किन्तु मोनसे खोथाया बेनो जे बर'नि दख'नाखौ गाननानै बेबायदि जाहा थाहा बाजारे सहरे बा टाउनाव बा बहाबा गावसोर सोरबा मागिहैलाबायनाय माने एक्टिंफ्रानो लाजाया ओरैबायदि मुगैथाव लाजिथाव तारमाने जेखौ जोङो इंलिसाव बुङो शिमेल होननानै जेखौ हिजराफोर बुङो तारमाने बिसोरनि आलदा दुनिया दंखायो किन्तु जोंनि बर'आव बहुत खममोन बेफोर बुस्थुआ किन्तु बिसोरथ' हिजराबो नङा जेबो नङा गावखौनो गे होननानै लायो बिसोरो किन्तु गावसोर बबे जेन्डाराव थानो गोसो थाथों जों जेबो माना खालामा बे बुस्थुखौ गावसोरो दख'ना गाननानै जोंनि बर'नि ट्रेडिशनेल दख'नाखौ गाननानै जाहा थाहा जोंनि बर' समाजखौ गुबुंले दा खालाम मानो होनोबा जोंनि समाजाव बिदि गैफेरा बेवहाय जोङो नाम लानो हागोन सोरबा किशोरानो होन सोरबा बेवहाय गावदांखौनो होन बिसोर गावसोरनि जेन्डारखौ दिनै हिनजाव बादि साननानै लायो किन्तु बिराद डिसिप्लिन थायो किशोरानो होन सोरबा गावदाङानो होन बिराद डिसिप्लिन थायो किन्तु बिरदाव लाबलिया सोर बिलाय दिनै बर'नि ट्रेडिशनेल दख'नाखौ गाननानै बिसोर जाहा थाहा बाजारे सहरे बहाबा टाउनाव सिटियाव मागिहैलाबायनाय मानाय मा दरखार बे नोंसिनि जेन्डारखौ लानानै बिसोर देखायनाय जायाखै बर'नि ट्रेडिशनेलखौसो कालचारखौसो नोंसोर सिफायनाय जादों आं मोनसेल' खोथा दिनै आङो चिरां डिस्ट्रिक्टनि माखासे जोंनि आबसुनि प्रेसिडेन्ट बा जेसेबां जोंनि आन्चलिकनि आं रिकुवेस्ट खालामो एसे बिसोरखौ नोजोर होयोबा एकदम बहुत मोजां जागोन आरो जुदि नोजोर होआबा लासै लासै बे बारायलांबाय थायोबा जोंनि इन फिउचाराव बे बुस्थुआ बिराद गाज्रि गोहोम गोलैलांनो हागौ सिदा खोथाखा बेखायनो आं बुङो दिनै जुदि आबसु जोंनि दुलाराय जोंनि बर' फरायसा आफादनि जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आं मानसिखौ खोनादों चिरां डिस्ट्रिक्टनिनो बे बिरदाव लाबलिया स' बेखौ एसे नोजोर होनानै आखायाव लायोबा बहुत गोजोननाय मोनगोन आरो दा नोंसोर मा सानो रायजोफोरा दा बिनि सायाव नोंसोर कमेन्ट बक्सआव हर आरो आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा हो थेंक इउ स' माच